मैयानिफ्राय सोलिबाय थादों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि 2 बोसोरारि जथुम्मा जिहेतु मैयानिफ्राय सोलिदों। मैया थान्दै मेलखौ जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया बुंथिना बेखेवना होलांबाय। जों थान्दै मेलाव गोबां सिद्धान्तफोर लादों आरो दिनै जिहेतु जर'खा गेवलां मेल दं, बे जर'खा गेवलां मेलाव बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैगासिनो दं आरो बिथांजों लोगोसे आसाम सोरखारनि केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवा बिथाङाबो फैगासिनो दं। दान्दिसे उनाव हयथ' बिथांमोना मोनफैगोन। मोनफैनायनि उनाव गेवलां मेलाव गोबां बाथ्रा हयथ' बिथांमोना बुंलांगोन। जिहेतु 3थि बर' गोजोन गोरोबथानि जों सागानगिरि आफाद हिसाबै 3थि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दङ, बे दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जोंबो इउबिपिअआ सागानगिरि हिसाबै जोंबो नारसिनबाय थादों आरो बे नारसिननाय लेखायै दिनै सोरखारखौ जों गोबां बाथ्रा बुंदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोसननाय, बियाब दानाय, बेखौ बिसायख'थि लांनाय, बिनि रां बावजा बारायहोनाय, बेफोर बाथ्राखौ जों बुंबाय थादों सोरखारखौ। आरो जितु स्पेसियेल पेकेज 1500 कौटि मोनबाय, बे 1500 कौटिखौ गासै आसामनि गासैबो बर' सुबुंफ्रा जुजिनानै मोनदोंमोन, नङा होमबा? नाथाय बे बिटिसिनिल' पेकेज जाना थाबाय। खिन्थु 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि थाखाय बे पेकेजनिफ्राय थाइसेबो बायजोआव रां हरनाय जादिया। बे बाथ्राखौ जों एसे दुखु मोननानै सोरखारखौ जों बुंदों माबा मोनसे हायोबा बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जौगाथायनि थाखायबो बे रांनिफ्राय अनसुंथाइ हरनांगौ होननानै जोंनिफ्राय बिनाय दं। खौसेथि बर' सुबुं आफादा राजखान्थि नङै आफादब्लाबो हारिनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोना जोंनि मोनथायफोरखौ मोनहोनायनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। आरो बेनिखायनो जोङो एबार मोनसे सिद्धान्त लादों, सोरखारखौ नारसिनदों। मैया डेलिगेटआवबो बे बाथ्राखौ सावरायनाय जादों थान्दै मेलाव, जे जों जिहेतु बिजेपिखौ मदद होबोबाय थादों, मदद होनायनि बदलाव बिजेपिया जोंखौ बर' मानसिनो बिटिसिनि बायजोआव 3सो टिकेट होनानै देरहा होनांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि दैखांदों बिजेपि दल आरो बिनि सहयोगि दल। आरो बिनि बादैबो जिहेतु बिटिसिनि बायजोआव गोबां बर' थाबाय, गोबां जेंनाफोर थाबाय, बिटिसिआव मालाय मोनसे स्ट्रं मोनसे सिक्सनेल एरेन्जमेन्ट बियो, केबिनेट मिनिस्टारफोर थाबाय, लकसभानि एमपि थाबाय। खिन्थु एबार नेक्स्ट रायजो सभानि एमपिखौ बर'फोरनि बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जेंनाखौ नायनो थाखाय जोंनो रायजो सभानि एमपिखौ होनांगौ। सोलोंथाइनि सायाव जों बेखौनो बुंदों जे 6.3 जिहेतु कमप्लिटलि इमप्लिमेन्ट खालामाखै दासिमबो। दाख्लै आसाम सोरखारा मोनसे आयेन लाबोनायनि गेजेरजों, बिल लाबोनायनि गेजेरजों स्कुलफोरखौ लानो नागिरदोंब्लाबो जिहेतु 2018 मायथाइनि जितु एक्ट, बे एक्ट मथे जोंना स्कुला प्रभिन्सियेलाइज जाजोबा बिटिसिनि बायजोना। बेनिखायनो जिहेतु 6.3 मथे स्पेसियेल कनसिडार खालामनानै स्कुलफोरखौ लानांगौ होनना बुंदों, बिसेस रेहाय होनानै लानांगौ। बे लानायखौ लायैनि थाखाय जों डिमान्ड खालामनायाव सोरखारा नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दारै माखासे स्कुलफोरखौ साप्लिमेन्टारि बाजेट हरनानै फोरोंगिरिफोरनो फिक्स पे होनानै फोथांना लाखिनायनि बाथ्रा बुंदों। खिन्थु बे बेसेबां गोजोर जागोन जोंहा मोनसे सन्देह दङ। बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बेनिखायनो मोनसे डिमान्ड खालामदों, अफिसियेल लेभेलाव जिरायनानै मिनिस्टारा थाफानानै बेखौ मोनसे माइनुट्स बानायनायनि उनाव होनांगौ होननानै जोंनिफ्राय डिमान्ड खालामदों। मानो होनना बुङोब्ला माइनुट्स बानायाब्ला बे अरायथा गोजोर जानाय नङा।